खुलुमबाय रायजोफोर, स्टुडिय'आव दङ आं दा आलु बरगयारि। नोंथांमोना आंखौथ' मिथिखायोआनो, माखासे भिडिअ'आवनो होखाबाय। आङो दा माखासे निउस बा माखासे खौरां लाना फैदों आरो सिंगेल आरो काउपल्स आरो सरकारनि माखासे आयेनफोर फैगौ एबा जानो गोनां दुर्गा फुजानि थाखाय। दा मा जादों, सिंगेलफोरा मा बुंदों, काउपल्सफोरा मा बुंदों, सरकारा मा बुंदों, माखासे मोजां सुबिदा आरो गाज्रि सुबिदा दङ। ओंखायनो दा नोंथांमोना खोनासंलांदो। दा गिबियावनो दङ जायफोर सुबुंफोरा फुजानि नामाव गोदान गानग्रा जोमग्रा ड्रेस बायनो हायाखै, बिसोरनि थाखाय सरकारा मोनसे मोजां आइडिया होदों। गानखांनाय एबा जोमखांनाय ड्रेसखौनो 10 थाखानि निरमा बायना हरसे एबा सानसे सोमनानै फोराननानै गानफिननो थाखाय सरकारा गुरै खावलायदों आरोना। आरो जायफोर सुबुंफोरा फुजानि नामाव हिन्जावनि आंखाल जादों, बिसोरनि थाखाय सरकारा फुजानि सिगां मोनसे वेबसाइट होगोन, जेराव हरसेनि थाखाय फुजा बेरायनो हिन्जाव अर्डार खालामनो हागोन। थारैनो बिराद मोजां खौरां। आरो बिटिसिनि माखासे सिंगोल लाइमोनफोरा बुंसावनाय बादिब्ला देग्लायनि फुजाखौ फुंनि 6:00निफ्राय 12:00सिम गेजेरावनो फोजोबनो खावलायदों आरोना। जाहोना जाहैबाय मोनायोब्ला एसे बोरैबा जायो आरो काउपल्सफोरा, ओंखायनो आरो सिंगोलफोरा बुंदों गावस्रा बिखा गावो होनदों। बेफोरबायदिखौ नुयोबा माने जोंहा हिन्जाव गैजाया बेफोरबायदि जाहैबाय आरोना खोथाया। आरो बिनिनो रागायै काउपल्स सुबुंफोरा बुंदों दि सिंगोलफोरनि थाखाय सानावनो फुजाखौ खालामनांगौ आरो काउपल्सफोरनि थाखाय मोनायाव फुजाया जानांगौ होननानै सरकारनिसिम दाख्लैबावैसो गांसे फिसासा लाइजाम लिरदोंनो। बिसिबां लाजिथाव आरो बिसिबां दुखुनांथाव खोथा। आरो सरकारा एसे रागा एबा खुसियै बुंदों ना मोनथिला, जिखुनु सरकारा बुंहरदों दि जायफोर सुबुंफोरा दासिमै सिंगोलैनो दं, बिसोरखौ दख'ना एबा फ्रक गानना बेरायनो गोख्रों आयेन दागोन होनना बुंदों। नाथाय थारैनो जागोन ना मागोन बुंनो हाया, खिन्थु बुंसावदों। जोंनिनो भारतनि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा फुजानि नामाव सिंगोलफोरनि थाखाय बांलादेशि हिन्जावफोरखौ फुजानि सिगां बिडिसिआव दैथायहरगोन होनना गांसे गोलाव लाइजाम लिरहरदों। थारैनो जोबोद मोजां खोथा सिंगेलफोरनि थाखाय। आरो सरकारनि जोबथा खावलायनाया बेनोदि जायफोर लाइमोनफोरहा 50 बा 100 थाखासोनि बारा बुरजा फैसा गैया, बिसोरो जौ गोरानजों मुरिजों लोंनानै न'आवनो हरसे थाबाय थानो सरकारा गुरै खावलायहरदों आरो।